मैयाहाय जि फरायदोंमोन आं जोंनि जि टीमनि बाइबेल कड होनाय गितमालानि 133 नम्बर आं बेखौ आरोबाव बे फुंनि बेलायावहाय फरायनानै होनो नागिरबावदों आरो बेनिफ्राय नैथि बाइबेल कडआ जाबाय गांनैनि खरन्थिया 13 बाला 11 पद गांनैनि खरन्थिया 13 बाला 11 सिरिसिम 11 सिरि माने 11 पद जोङो गितमालाखौ जों फरायग्रोनि नायदो बाहायफोर लोगोसे थानाया बेसे गाहाम आरो एसे खुसिनि बाथ्रा बेयो हालरनि खर'आव लुजानानै हालरनि दारियाव बोहैलांनाय मोजां थावनि समान जे थावा बेनि बस्थ'नि रोबैसिम बोहैलांबाय बेयो जियन हाजोसिम नामायबोनाय हारमन हाजोनि निहोरनि समान मानोना बेयाव फोरबोआनो गोथांनि बोरखौ अरायबो थाखै दोनखाबाय आरो बेनि उनाव गांनैनि खरन्थिया 13 अयदा 11 पदनि खोथा जोबनायाव बिदा फंबायफोर रंजादो फोसाबजादो बानजायजादो मोनसेखौनो सानदो गोजोनै थादो अब्ला अननायनि आरो गोजोननायनि इसोरा नोंसोरजों लोगोआव थागोन इसोरा गावनि बाइबेलनि सायाव थानानै बोर होथोंसै आङो दिनैहाय बिसेसकै मोनब्रै बिसयखौ आङो गुसुं-गुसुङै बुंनो हास्थायदों बे जाहैबाय looking the things in God's way इसोरनि नोजोरजोंहाय जों नोजोर होनाय आरो 2 नम्बर खोथा जाहैबाय 2 नम्बर खोथाया understand the Christian value जोंनि ख्रिस्टियान भेल्युआ मा जों बेखौ बुजिनाय आरो 3 नम्बर आं बेखौ बुंनो हास्थायदों be a peace maker not only peace lover किन्तु peace maker शान्तिखौ मोजां मोनग्राल' नङा किन्तु शान्ति खालामग्रा बेखौ peace maker आरो जोबनायावहाय आं मोनसे बुंनो हास्थायबावदों दिनैनि खौसेथिनि जि माबायावनो say no more to me but say no more for me बुंदो आंनि थाखाय नङा किन्तु गुबुननि थाखाय नैबे मोनब्रै बिसयखौ आं बुंनो हास्थायदों looking things in God's way जोङो इसोरनि नोजोरजोंहाय नोजोर होनाय माखौ नोजोर होनाय बिसेसकै बे मण्डली जोंनि ख्रिस्टियानआ मण्डली जिबनखौहाय इसोरनि नोजोरजोंहाय जों नायनांगौ जेब्लाबो खारन बे जाबाय मण्डलीया ख्रिस्ट'नि मोदोम बेयो मोनसे अर्गानाइजेसन ना बा मोनसे बेयो कमिटिल' नङा बा मोनसे अनुष्ठान बेयो नङा किन्तु बे मण्डलीया जाबाय ख्रिस्ट'नि मोदोम आरो ख्रिस्ट'आ गोथांखाय बे मण्डलीया गोथां जिसुआ बुंदों the gates of hell cannot prevail against it जिसुआ बुंदों नरकनि गेटना नरकनि पावारा बा गोथैनि पावारा बेखौ नष्ट खालामनो हानाय नङा it lasts ever and ever बे थाबाय थागोन गसंबाय थागोन जौगालांबाय थागोन मानो गोथां
더버지 예수 그리스도니거든. 아르베 그리스도니 뭐든가 내 입에 먼 거다. 아르베 너저를 좀 하. 너저를 보나는 너 파울라 비디 가는 동네 너서를 벗어자. 너서를 가우승강 컴포트 감라. 너서를 가우승강 디캉즈라. 너서를 가우승강 문시야 그 상. 문시 비시오나 너서 낭난타. 문시 버타이오나 너서 낭난타. And it is a sign of unity and love. 문시 산나 하바이라는 거. 아래 비 너저저 주대도 먼들이 호나이나 하바이라. 어가 능이 먼들이야 그조하다. 바울라 베트나 본다. Grow in all things in Jesus Christ. 너서를 가세이고 비팅하하. 너서를 조가나 하는 분들에 조가나. 그런데 이게 이스라엘이 너서를 하지 말아봐 스모하이. 저거 나이는 저거 프리마자예요. 말아봐 스모하지 말이버리 프리마자예요. 제 암리지 포지션. 앙 법의 자기가 고심하는 동어. 앙 한마 레스폰시빌리티들이 앞에 오하이 동어. 왜 너저라 그걸 저거 나이는 타가 말아봐 스모하지 프리마자예요. 앙제 사세 맨나 팔로니 라우파. 앙제 문세 길자니 문세 길이 레스폰시빌리 포지션 오하이 동어. 내 배고가 말아봐 스모하이 동어 뭐장내 너저 거라네 나이는 좀 프리마자예요. 아니 그 프리마자네요 하. We fail in our life. 저 집어넣어 좀 프리마자예요. 사제간에 이스라엘 제레미야 보면 제레미야 1 जाना को भी है 1:11 12니까 11니까 12 이스라엘 제레미야 보면 제레미야 우리 하이나 호사이는 말인데 look at this that way 마음이 되는 거야. 제레미야 보면 प्रभु 왜 알몬 비판이 달라요? 아래 이 사람은 말 내가 끊었는데 너희지 너절 왜 너절아 티나네 이스라엘이 너절 좀 하이 나이든 왜 너절 좀 제레미야 나이든 이스라엘 우리 비 알몬 비판이 달라 아래 제레미야 비 에케 픽서가 비 우리 비 알몬 비판이 달라 and that's the way that we have to look the things in God's way. 아니 비는 전에 이스라엘이 너저 좀 하나 좀 나이너 좀 나잖아요. 왜 그리스도는 왜가 그 맨이 가이네 랭게지 포지션으로 뭐 길자니 주디 레스폰시빌리티는 하도 뭐가 왜 레스폰시빌리티고 하이 이스라엘은 그네 안고 링든 말이사. 이스라엘은 안고 그네 왜 포지션을 하이 든 바이 나네 퍼타. एक्सेप्ट खालामनानै ला गनायनानै ला जिहेतु इसोरानो नोंखौ लिंदों दिनैहाय मण्डलिनि खामानि मावनो थाखाय नोङो सासे पास्टर आङो सासे मेन्डार लाफार इसोरजों लिंजानाय गिदिर रेसपन्सिबिलिटि आंहा दङ बे रेसपन्सिबिलिटिखौ लानानै बे सिन्ताधाराखौ लानानै आङो दिनै मण्डलिखौ आं लांनांगौ बे नोजोरा इसोरनि नोजोर आरो बेखायनो जिसुआ बुंदों feed my flock आंनि मेन्दाखौ नोंसोरो जाहो नोङो जाहो जिबनाव आत्मिकआव अभाब दङ इसोरनि बाइखौ बिसोरो दिनै मिथिनांगौ इसोरनि बाइखौ बिसोर दिनै रोदा सुनांगौ इसोरनि बाइखौ बिसोरो सोलोंलांनांगौ गेरेमसा जानांगौ हासार गोनाङाव बिथाइ थायनाय बायदि बिफां सुलुक जानांगौ And it is only God's way. इसोरनि बाइखनि गेजेरजोंल' जोङो दिनैहाय जोङो बोलोना जोङो खृष्टानफोर जों जानो हागोन इसोरनि बाइखनि सायावल' जों दिनैहाय गावखौहाय आबुं जों खालामनो हागोन आरो इसोरनि नोजोरा बेनो feed my flock आंनि मेन्दाफोरखौ नोङो जाहो आदार जा गांसो जाहो इसोरनि बाइखौ
बे नोजोरजों जों दिनै नोजोर नायदोंना जोंनि मेन्डेल अफारफ्रा जोंनि लिडारफ्रा ओरैबायदि आरो जेब्ला मण्डलियारिफ्रा बे इसोरनि बाइखौ जोंहाय परिपुर्ण जाबाय नायदो माबादि मण्डलिया माबादि पावारफुल जायो बिसोरनि अनलायनाफोर जे जोङो बेनिखायनो इसोरनि नोजोरजोंहाय इसोरनि हास्थायनाय बायदि जोङो मावलांनो थाखाय जों नाजानि आं दहाय बुंखांदोंमोन जे जिसु ख्रिस्टनि इस्सा बेनो go in all things in Christ. पौलआ बे खोथाखौ बुंदों एफिसियानि 4 अध्याय 15 पदनि खोथाया नोंसोरो गासैबो बिथिङावहाय ख्रिस्टनावहाय नोंसोरो जौगादों बे जौगानाया मोनसे not only as a spiritual group जोंनि आत्मिकता धार्मिकताखौल' जौगानाय नङा दिनैहाय जोङो बे संसारावहाय दङ जिसुआ प्रार्थना खालामदों सोरगोआव थांनायनि आगोल आङो बिसोरनि थाखाय फोरबो बेखौल' आं प्रार्थना खालामा नोङो बिसोरखौहाय संसारनिफ्राय बोखारनानै लां आं बेबायदि प्रार्थना खालामा खिन्थु प्रभु आं प्रार्थना खालामो नोङो बेखौहाय बिसोरखौ नों पबित्र खालामदो गासैबो गाज्रिनिफ्राय नोङो रैखा खालामदो प्रभु इसोर बेबायदि प्रार्थना संसारनिफ्राय थख' खालाम बिनि थाखाय बे प्रार्थना खालामाखै मानो जिसुआ मिथिगौ we Christians are the part of the society जोङो ख्रिस्टियानफ्रा बे मण्डलिया बे ग्रेटार मोनसे ससाइटिनि गेजेरावहाय मोनसे टाइनि मोनसे ड्रप बायदि फिसा मोनसे अंश आरो बे समाजनि मोनसे पार्ट हिसाबैहाय there is a responsibility दङ how we can grow this society these people बे हारिखौ जों माबोरैहाय दिनै जौगानो हागोन there also matters आङो गोसोआव फैयो मोनसे सानसेखालि आं मोनसे एन थमासनि मोनसे लेखा लिरनाय आर्टिकेलखौहाय आं फरायदोंमोन एन थमासखौ हयथ' गोबाङानो मिथिगौ एक समाव बियो नागालेण्डआवहाय गभर्नरमोन बियो साउथ इण्डियान मानसि he was not बे थिय'लजियानबो नङा खिन्थु more than थिय'लजियान बे थिय'लजिबो फरायाखै खिन्थु एखेबारे थिय'लजियाननिख्रुइबो बे बाकमोन बियो सानसेखालि मोनसे खोथा बियो बुंदों गावनि आर्टिकेलावहाय The Christians are conscience of the society. बिराद गिदिर खोथा थारमाने मा जोङो समाजनि साफा बिबेक बे बिबेकआ जोंखौ थोनो आं बोरै थांनांगौ बिबेकआ आंखौ थोनो आं मा मावनांगौ बिबेकआ आंखौ थोनो आं मा बुंनांगौ बे बिबेकआ आंनि थाखाय मोनसे ड्राइभार नंगौ नामा ड्राइभार So Christians are the driver of the society. So बेबायदिनो जोङो माने grow in all things जोङो सामाजिक भाबै जोङो दावगालांनांगौ आत्मिकजों लोगोसे जोङो दावगालांनांगौ प्रभुआ बेखौबो हास्थायो जोङो केवल आत्मिकआव जौगानायल' बेल' नङा खिन्थु प्रभुनि इच्छा बेनो जे गासैबो बिथिङावहाय पौलआ बेखौनो बुंदों In all things you grow in Christ Jesus. Economic growth. नोङो इक'नमिकआ गैयाब्ला नोङो माबोरै प्रभुनि मिनिस्टारखौनो मावनो हागोन नोंहा रांखावरियानो गैयाब्ला नोङो दिनै माबोरै मिसननि खामानिखौनो आवगायलांनो हागोन पौलआ बेखौनो बुंदों गासैबो बिथिङाव नों ग्र' जा जौगालां दा इक'नमिकआ दावगानांगौब्ला दा जोङो दिनैहाय परिश्रमि जों जानांगोन चाइनायावहाय सानसेखालि आं मोनसे इउटुबावहाय नायदों why they are so much growing बिसोर दिनै माने एसेबां फास्ट ग्र'विं जादों वर्ल्डआवहाय माने एसेबां माने जौगानो हादों बिसोर इक'नमिकआव मा बुस्थु गैया बिसोरनि बुस्थुआ ओरैबायदि जायगा गैया जेरावहाय सहैयाखै नों आमेरिकायाव नों चाइनानि बुस्थु मोनगोन
नों जार्मानाव थां नों चाइनानि बुस्थु मोनगोन, इंलेन्डआव थां नों चाइनानि बुस्थु मोनगोन, अस्ट्रेलियाआव थां नों अस्ट्रेलियानि चाइनानि बुस्थु मोनगोन। In any part of the world, जिकुनु पृथिबिनि अंशआवहाय चाइनानि बुस्थुआबो दंखायो। Why? मानो इसिबां इक'नमिया बिसोर ग्र' जादों? बिसोरहा मोनथाम प्रिन्सिपाल दं। It's very interesting. आं बेखौ जोङो मिथिनांगौ। Number one principle, learn it. सोलों। दुइ नम्बरावहाय make, बानाय। तीन नम्बरावहाय sell it. बेखौ फाननो। 저 फाननायनि आगोल, बानायनायनि आगोल, नाम्बार वन इम्पर्टेन्ट मा? learning. learning. खामानि मावनो थाखाय जों दिनै बर'फ्रा सोलोंनांगौ। आं स्कुलाव थांबाय, आं कलेजाव थांबाय, आं आराम, आं मावनो नाङा। बे सिन्ताधारा दानि यां जेनेरेसननि जिबनाव फैनो नाङा। फैनो नाङा। वेस्टार्न कान्ट्रियाव मा? 18 बोसोर जानाय लोगो लोगो बिमा बिफानि सायाव सोनारो बिसोरो। दिनै जोंनाव बे कालसारा गैया। जोंनि कालसारा दिनैसिमबो दङ। हाबा जानायनि उनावबो बिमा बिफानि सायाव सोनारनो। नंगौ ना? सोनारो। मावनो थाखाय सोलोङा। आरो मावा। And that makes आरो बेबादि कालसारा जोंनि जिबनावहाय इक'नमिकेलि जोंखौ डाउन खालामो। पौला बुंदों grow in all things. नोङो इक'नमिकआवबो नोङो दावगा। बाइबेला बुंदों बोसोरनि बिजाबावहाय गियानि मानसिया गाबोननि थाखाय साननानै बे थिनानै दोनो होननानै बुंदों। नंगौ ना? थिनानै दोना आवथिनानै दोनो। खिन्थु मूर्ख मानसिया दिनैहाय जि मोनदों बेखौ नस्थ' खालामजोबदों। बे फिउचारखौ साननांगौ। गोबां समावहाय एक समाव खोनायोमोन don't think for tomorrow. गाबोननि थाखाय नोंसोर मा सिन्ता खालामदों? No. जिसु ख्रीष्टआ बुंदों in different context. गुबुन समावहाय गुबुन कारनाव बियो बुंदों। गाबोननि थाखाय नों साननो रोङाब्ला, गाबोननि थाखाय नों थियाब्ला, गाबोननि थाखाय नोङो जुदि बेस्टखौ नों साननो हायाब्ला, अब्ला मा जागोन? नोङो जेरैबायदि दिनैहाय थांनानै दं, जि जायगायाव नोङो दिनै गसंनानै दं, जि जायगायावहाय नोङो दिनैहाय माबानानै दङ, पजिसन लानानै दङ, बे जायगा नोंनि थाखाय उनावहाय जिरायनाय जायगा जाहैगोन। दिनै नोङो परिश्रम खालामोब्ला गाबोन नों फिथाइखौ मोनजागोन। दिनै नोङो खस्थ' खालामोब्ला गाबोन नोंनि फिसाफ्रा, नोंनि न'खरा आलो गोजोन संसार जानो मोनगोन। नोंहा जुदि बेबायदि इक'नमिकेलि ग्र'थ जाबायब्ला नोङो इसोरनि थाखायबो नों मावनो हागोन, इसोरनि थाखायबो नों होनो हागोन। बेनिखायनो learn and make and sell. बे कालसारा जोंहाय दिनैहाय फैनांगौ। आलसिया जानो नाङा। आलसिया जाबायला नों जोब्बाय। आलसिया जाब्ला नों दावगानो हाया। जोंनि जायगायाव अजस्र रिसर्सेस दं, अजस्र सम्पदफोर दं दिनैहाय। नैबे सम्पदफ्रा मा मा? दिनै जों बेखौ एक्सप्लर खालामनो जों नाजानि। मा दङ जोंहाय? सुबिदाफोर दङ दिनैहाय जोंनि बे हादराव बड'लेण्डआवहाय। मा सम्पति दं दिनैहाय? जों बेखौ दिनैसिमबो एक्सप्लर खालामनो हाजोबाखै, दिहुनजोबनो हाजोबाखै। बेनिखायनो जों बेखौ साननो हायाखै आरो मावनोनो जों रोङाखै। अब्ला जों माबोरै ग्र' जागोन? जों ग्र' जानो हाया। दानि यां जेनेरेसना बुंनो हास्थायदों grow in economically. As you grow spiritually, आत्मिक जौगानायजों लोगोसे नों इक'नमिकेलिबो नों गियानावबो नों दावगानो नाजा। अब्लासो मा होनो जोंनि माबाफ्रा मा होनो जोङो न'खरखौहाय जौगानो हागोन, मण्डलिखौ जौगानो हागोन, मिसननि खामानिखौ जों मावलांनो हागोन, इसोरनि रायजोआ एक्सटेन्ड खालामलांनो हागोन। दा जोङो बाइबेलाबो बुंदों, पौला बुंदों, जोंजों धोनि जायो। बेनिखायनो मा जिसुआ गोरिब जाफैबाय होननानै बुंदों। जों दहाय नुबाय
그래서 어더스토정 손포폴동어 비니드라이든 드리잖아. 아르면서 그다 바이블라더니 해보먹던 지수 그리스도와 그네의 성서로 보이라네 그립 잡히바. 제는 젠 드리잖아 하여 벌그라 젠잖아 하여 다운가라는 젠 하여 지수 그리스도의 가스이고 witness 두르볼 사고 라나니 카르나베네 가스이버베 가스이 길릿 비만 고 라나니 카르나베네 요메 불어 너는 조가라는 하여 왜 밥니 비만하고 좀 사유가는 조가라 하나요? 신나라바 조가나 저거 나트리마 저거가 조가라 하나요? 매일매일 가세이 신나라 가세이 두크스터 가세이 파프고 하더니 하 예수 그리스도와 정이 타카의 크루스업의 반대와 정전 레쟁 모자라고 전 반응하요. 올라군데 악리 중간가래 아마가 지수하군데 악리 중간가래서 봐 거의 그리스도의 오메라클 아래 그리운 한 매매지 몬돌리 매 몬돌리아 그리스도니 뭐든 자베하 जोङो बेखौ मोजाङैहाय जों जोथोन लानो जों नाजानांगौ दै जोंनांगौ बेखौ डिभाइड खालामनो नाङा करिन्थिय मण्डलीयावहाय बेखौ जों नुयो सोरबाया पलखौ आं मानियो पलनिसो आङो सोरबा बुङो एपल' जों मानियो एपल'खौहा सोरबा बुङो खायफासाखौ जों मानियो सोरबा बुङो जोङो जिसुनिसो जोङो पलनिसो जों एपल'निसो जों खायफासनिसो डिभिजन ख्रिस्ट माबा मण्डलीयावहाय करिन्थिय मण्डलीयाव बे दङमोन बे दा नैबे डिभिजन खालामनाया जोंनि ख्रिस्टियानफोरनि थाखाय बिराद गाज्रि मोनसे सरित्र आङो बहुद एक्सपिरियेन्स मोनबोबाय जिबनाव जोंहा बहुद ख्रिस्टियान जायफोरनाखि प्रफेस खालामो धोरोमिया दिन्थियो इसोरखौ फोथायो मण्डलीफोरखौ दैदेनबोबाय बिसोरनो ओरैबायदि सम सफैयो बिसोरनि जिबनावहाय मण्डलीखौ बुखावनायनि अनेक जायो आरो खिन्थु सावरा बे मण्डलीया जाबाय ख्रिस्ट'न मोदो बाइबेला बुंदों anyone who destroys the temple I will destroy him जायहा बे मन्दिरखौ नस्थ' खालामगोन आं बेखौ नस्थ' खालामगोन बिराद सिरियास मेटार बेनिखायनो दिनैहाय ख्रिस्ट'नि अराफोर गावबा गाव मण्डलीयाव खुनुदिन बे सिन्ताधाराखौ दालांगौ जों मण्डली बुखावनायसोलै जों नोंसोरजों हाबनो हानाय गैयालै बे खोथाखौ दालांगौ अरे इनिसियाव जों मोनसे मण्डली दं 8था गामि जों मोनसे more than 100 माबाया फेमिलिया 100नि बारा ओमफ्राय थांनानै बुंबोदों नोंसोरनि बे खौसेया 8था गामिया खौसे जानांगौ जिसु फैजासे थानांगौ दै 8था मण्डलीया 8था गामिया एखे थाबाय थानांगौ बे खौसे जों जानांगौ मिथिगौना जेब्लानाखि जोङो बे ख्रिस्ट'नि मण्डलीखौ जों बुखावनो नाजादोंना serious consequence of it. आं नुबाय जिबनाव सासे पास्टरा वार्निं होदों नों मिलायदो भाइ नों मण्डलीखौ बिदि बुखावनो नाङा नोङो मिलायदो इसोरा बुंदों माबा मोनसे नोंसोर मिलायाबा इसोरा माबा मोनसे खालामनोसै बे मण्डलीयावहाय नोंसोरनि जिबनाव दा बे खोथायाखै जानाखि बुखावग्रा बे खोथायाखै बिदि बुंनाया थिग नङा नामा पास्टरा सिरि थाबाय दा टाइम will tell you सानदों बियो समा खोन्थागोन मिथिगौना 2-3 मासनि उनावहाय बे गिदिर बेमार जानानै थैलांबाय आंनि मानसिखौ बुंखादोंमोन सासे मानसिया नोङो दिनै गोदान गिर्जा लुनायसै बोराब बानायनो गावनायसै खिन्थु नों बे गिर्जायाव नों हाबनो मोनाब्ला
왜 파손이 아까 그 사슴만 쳐보는 거 믹사. 너가 누나이사 그런 놈이 계속 하는 뭔나? 너 만나냐? 알베케 자바비니 지고노하 예트다. 아직은 사세양 누구든 Mandali organization. Gazeli khamaiha negative attitude prasar kham nare division based system kham conflict system kham by songharsa system kham agami thigona las molto ha mini madama karai janare bi theide kham sate 아르바오이스니 시간 자세히 누워봐야 해요. 그리스도 만들이 리바이 딱하면 나름대 앙 파울리, 앙 케파스니, 앙 에폴로스니 하나님 다보 나름대 파울라. 뭐 그리스도 만들이 안 디바이디블 매번 슈르말 클람나야, 박 클람나야, 먼시아나 비에 타는 거. Bebetia divine club. Gazi malana divine club. Alda club. Aramiti guna many consequences of mother. Cancer bemara. Kaita masting now cancer bemara biyo. Serious matter. Benegana isar ko gi. Mondali go on. 베이션이 먼걸리 나는 거 하이 아래 왜냐면 하이 아무나 하세요 제 크리스찬 밸류 호정 뭐지는 나자 저는 그 크리스찬이 밸류 호하이 좀 뭐지다 어블라 정도 하니 그 고시야 온라인이야 릴레이션십마 जोंनि जिबनाव फैगोन बे जाहैबाय माथाइनि 22-38 बे जाबाय जोंनि मेन क्रिस्टियान भेलु What is the value of Christianity होननानै बुङोब्ला नैबेनो जेखौ बेयो मोनसे कमान्डमेन्ट जिसु ख्रिस्टनि कमान्डमेन्ट इसोरनि कमान्डमेन्ट इसोरखौ दै नगरावहाय जाहैबाय नोंनि नसुंफोरनि मानसिफोरखौ नोङो रिलेशनशिप इसोरजों सोमोन्दो लाखिनाय आरो दै नम्बरावहाय मानसिफोरजोंहाय सोमोन्दो लाखिनाय आरो सोमोन्दो लाखिनाया बेनो इसोरखौ अननाय माबोरै अननाय मोनथाम बिथिंजों अननाय लाभ योर गॉड नोंनि इसोरखौ नोंनि गोसोजों नोंनि जिउजों आरो नोंनि हानाय मानिजों नोंनि गोसोजों नोंनि जिउजों गावनि आत्माजों आरो नोंनि हानाय मानिया मा इट इनभल्व्स स्ट्रेंथ नोंनि बोलोखौबो बुजायदों नोंनि गोसो बुजायदों बेवहाय अन्तरजोंहाय बुजायदों आरो नोंनि जिउजों आत्माजों आरो नोंनि बोलोजों बेखौ नैबे मोनथाम बिथिङावहाय जोंनि अननाया बिराद इम्परटेन्ट बे मोनथामनि गेजेरावहाय बबेबा मोनसे गैयाब्ला अब्ला नों इसोरखौ अननाया नोंनि पारफेक्ट जानाय नङा फुरा जानाय नङा बेनिखायनो जिसुआ बुंदों नैबे मोनथाम बिथिङाव नोङो इसोरखौ अननांगौ अब्लासो नोंनि इसोरखौ अननाया फुलफिल जागोन फुरा जानो हागोन आरो पारफेक्ट अननाय जागोन बियो नैबे अननायजोंहाय जेब्ला जों अननो रोंबा अब्ला जोङो बै मानसिफोरखौ जों अननो हागोन बे मोननैबो सोमोन्दोआ मोनसेखौ नागारनानै मोनसे फुरा जाया आरो गुबुन मोनसेखौ नागारनानै गुबुन मोनसेया फुरा जाया बे मोननैजोंबो मोनसे सोमोन्दो दङ नोङो इसोरखौ अनबायब्ला बे गोसोजों नों अनबायब्ला जिउजों नों अनबायब्ला नोंनि हानाय मानिजों नों अनबायब्ला नोङो दिनैहाय गुबुनखौबो नों अननो सोलोंगोन नोंनि बिमा बिफाखौबो नों अननो सोलोंगोन
너가 비버 비나라고 너 언어 쓰는 것 너니 먼 거니 비버 봉마이 봉고 해보고 너 언어 쓰는 것 너니 지구나 구노디면서 해태 무기나 디스 mana gazi menai hinsa kelomnai nebe kunorin supanega because you love with that spirit be atmazono onba be bolozono onba be gosozono onba belikada nami jibanawai nebe moginaya kunorin supanega dan nebe onnai jojanal kejo onneren ba ni choijo boy kubugo banala जेब्ला जों बयखौबो एमब्रेस खालामनो लाबाय अब्ला इउनिटिया बेवहाय दङ मोनसे साननाया बेवहाय सफैबाय मोनसे खामानिया बेव सफैबाय मोनसे फोथायनाया बेव सफैबाय and that's the way that we have to understand our Christian value नैबेनो जोंनि Christian value नैबे अन्नाय गैयाब्ला आं जे Christian नै भेलुआ आरो थिग नंगौना बि पिस मेकार अनेक समावहाय जोङो पिस लाभिं दिनैहा बिदि दावराव जालायबायलै दिनैहाय मा खालामनांगौ जाखोरा आंखौलाय बाव थादेरनालै सान्थि जानायखौसो मोजां मोनो जोङो मालाय गावजों गाव नांलायनाय गावजों गाव बुलायनाय गावजों गाव दावराव दावसि गावजों गाव हाना गुथा जालायनाय असान्थि धोद आं मोजां मोननानै धोद आं बेखौ थाङालै नोंसोर मा जायो दा थांबाय सान्थिखौ बियो मोजां मोनो दावराव दावसि जानो नाङा बुज्लायनो नाङा हिंसा खालामनो नाङा सिथारलायनो नाङा बेखौ बियो सानो बेनिखायनो बेनिफ्राय बियो गोजानाव थायो बे गाव मावा दिनै बेखौ बुङो जेब्ला पिस लाभार सान्थिखौल' बियो मोजां मोनग्रा खिन्थु बाइबेला बुंदों Be peacemaker. Matthäus 5:9. Moti 5:9. মিলনকারীদেরকে ধন্য নারে বলে তেওঁলোকে ঈশ্বৰৰ সন্তান বুলি প্ৰখ্যাত হ'ব जायफ्रानाखि मिलायनायनि खामानिखौ मावो मिलनकारि बिसोरो धन्य बिसोरो बाख्नाय बोर होजाग्रा मानोना बिसोरो इसोरनि बिसा होननानै मख'जागोन इसोरनि बिसाजो होननानै मख'जागोन इसोरनि बिसाज्ला होननानै मख'जागोन मानोना बिसोरो शान्ति मेकार peace maker not only peace lover but peace maker मोनथाम डाइमेनसनजों जोङो peace maker जों जानांगौ Peace, make yourself peace with God. इसोरजों शान्तियाव नों थाबाय था इसोरजों नों सोमोन्दोआव थाबाय था इसोरा आंनि थाखाय महान बेखौ नों जेब्लाबो नों सिखार खालामनानै थाबाय था इसोरनि राजत्वनि सिङावहाय नोङो था जीवन जापन खालाम बे जाबाय इसोरजों नों गावखौ पिस मेक खालामबाय शान्तियाव नों लाबोबाय इसोरजों नों स्थापन खालामबाय शान्ति सुक्ति खालामबाय You are peacemaker with God. Do you know about peacemaker? जोङो मा जानांगौ जोङो इनार जिबनावहाय जोंनि बे व्यक्तिगत जिबनावहाय जोङो peacemaker जानांगौ होननानै बुंदों मानोना जोंनि अन्तरा जोंनि जिबना conflicting संघर्ष फैबाय थायो जोंनि ख्रिस्टियान जिबनावहाय पाउला बुंदों आङो जेखौ मावनाङा आङो बेखौसो मावो जेखौ मावनांगौ आं बेखौ मावा होननानै बुंदों I am wretched आं दुखुथिया हायहा आंखौ सोर बेनिफ्राय बासायबावनो कनफ्लिक्ट बाइबेला बुंदों नोंनि अन्तरा बयनिख्रुइ थगायसुलासिन आरो बे अन्तरा नोंखौहाय पापावहाय लांगोन बे अन्तरा नोंखौ थैनायावहाय लांगोन मानोना बे अन्तरा डिसिटफुल थगायसुला आरो बे अन्तरजों नोङो दैदेन जाबायब्ला नोंनि जिबनावहाय कठिन समा सफैगोन मालाबा समावहाय जोङो बे खुगाजों जों इसोरनि बायखौ बुङो
말아봐 좀 매 구가정을 설코바정을 하여 매 구가정여 이선이 메탈코정을 잡아 이선 거정 마크라이어를 잡아내 아니 매 구가정을 세네마니 정기를 잡아 conflicting life 선거 소지가 미로운 그야 온토로하 도시는 ang의 아뜩니 사는 설거니 양 사는 도시는 ang의 성선이 다가 사는 conflict 선거소 Paulabundang will save me from this. Seorang bupati lagi ni kan. Belikana milon karija ni on torawa. Nengal jude isani rao kohai lo bungula. Isani rao ko sakto kulonan kitabu. Isani ko bakne nani nang mekai ko jamugla. Isani be mekai kulonan raja. Kono din sene manega songsane noga ga nangi jibona conflicting obstacle. Aris sahabat itu macam Kristen yang walaupun young people jalawan sekalipun bejangi takai sandra tenang bisor, ada bejangi karakter tu lukam nadi bisor, mana najeng be and peace maker ngabul, santi kalam raja, nangi be ontorau santi jalan dong. 당신의 모장 산을 당신의 가지 산을 당신의 이선이 만타가는 자면 당신의 성선이 타가는 자면 conflict 하나니도 성고소 하나다 성설하라 매번 남자나니도 너 become 밀런 감나니 하나다 아정이 백티고 집어넣어 정 밀런 카리 증상을 하잖아 그리스도 영문이다 걔는 뭐 밀런 카리 저 만시 후전들의 밀런 정을 세스타까 매 peace with the people 마블의 peace가 말좀 있어져 이스라엘이 온나 좀 있을 거 온나 이스라엘이 아카이 좀 뭐죠 없나 좀 있을 거 뭐죠 없나 예수 그리스도와 봉들 암능서고 나오비 마바리 뭐죠 없나 나름은 나오면서 저thân 감등문 강콩이 있어 등등문 매바리 능서고 오라이 소원 뭐등문 내가 이스라엘의 강콩 좀 하, 이스라엘의 온라인 좀 구분 거정 없는 서는 거. 아베 자바의 정이 다가 구분 좀 relationship 과. 좀 미로운 자나. 아르마 감나고 저는 내 미로운 카리니 다이토가 저는 이스라엘 좀 해봐야 나는데. 이거는 예수 그리스도 앞에 성서로 배나는 미로운 그런바. 아르바 밀런 카리니 다이토거든요. 하 이스라엘 전도 해봐 예수 그리스도가 된거. 베레베레 성선이 많시고 제가 막 하나가 이스라엘 밀런 나하중 나보다 좀 나자는 거. 아르베 자가 미션이 가만. 배 만참 만브레 다이멘션, four dimensional the relationship. peacemaker 등등이 배 나보 활동. 아르 라스트 하면 그런 거 나타이는 say no more for me. 뭔가 앙리타가 important 뭔가 앙리타가 있나? 아무래도 뭔가 아스테리아마. 예. 그런 수공할 중에 산에 What can you give for me? 내가 얼마 하나. 내가 너게 참이 수공할 거나. 아래 아마가 산에 아무리 흘러가고 아무리 자나고 모나사 앙수비다 말란 잡아 말아봐 스모 정민이 사는 안고 사는 너도 사나 베레레 커내잖아 나 본래 무슨 타는 거 제가 저는 하이 베레리 산내야 타봐 가고 하이가 important 산바 가운데 사가이가 저는 방송 신다 산바 어글라는 고분하고는 내글레카 제가 산바 아니 몬돌에 버니까 좋으신 버니까 베스신 버니까 거렁신 버니까 거라신 버니까 삽신함신 제가 그런 거라서 좀 방송 패시리티 좀 만난 거 매버리 산바이라 매 산내야 크리스톤이 산나이다 크리스톤이 산나야 가고 할 구레이 트라파 크리스톤이 산나야 가고 뭐이니 그래 가하여 하던 날 로열지 네 올라가니 가는 분들
Gubern kohai dengan dami sinden kamanasa. Angni kweba nebe bhaya dam karang sin. Angni kweba nebe bhaya ko disungnyang sa important sin. Jangan nang bebari sanba. Ogla nang gubern ko dikhangna jariba. Kena nang jama sana ang important sin. Nang be bhaya ko nang neglect kamane den ba. Are be bhaya nang neglect kamna nai thabiya. Be kuno din ja kamden nai. Belikana Paula bunda esteem others more than you. Gubern ako nang gauni pa dam kasasin ka. Maybe as any Christian, you will have that important thing. Let's say no more for me. Angin takay na ba? Kaya gubern takay. Ano yung mga natin? Ano yung mga? Gauni takay bangsin sana laban gubern takay bangsin sana. तो हाई स्टीम काम बनाए वो ना को काम गुस्सासिंग का आरे नेक्स्ट को है नंगे गुबुननि थाखाय नों बांसिन सानांगौ एक्सेप्शनल वे जोंनि मण्डलियाव बिभिन्न रोखोमनि मानसि थायो बिभिन्न रोखोमनि ख्रिस्टियान भाइ बहिनीफोर थायो बे लिडारफ्रा बेखौ साननो हानांगौ गुबुननि थाखाय बांसिन साननाय गुबुननि इन्टारेस्ट थाखाय बांसिन साननाय बे जानांगौ मालाबा समाव जों सानो जों पुलपिटआव गसंनानै स्टेजआव गसंनानै बा मायबा जों गसंनानै जोङो हानाय माने जेसेबां हायो जों खोथा बुङो आंनि दिनै टाइम मोन्दों होननानै बेबायदिबो जों बुङो दिनै बे मानसिफोरनि जिबनावहाय एन'खालाम सोरहाबा माबा मोनसे बुंनांगौ दं सोरहाबा माबा मोनसे जालायनांगौ दं नैबेफोरखौबो जोङो मा खालामनांगौनो जोङो साननांगौ आरो बिसोरनि इन्टारेस्टनि थाखायबो जों साननांगौ जेब्ला जों गावनि थाखायल' सानबाय गावनि थाखायल' बे मावबायलांबाय थागोन गावनि थाखायल' बियो खालामलांबाय थागोन आरो नैबे जोंनि ख्रिस्टियान जिबनावहाय जानो नाङा जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसाराव फैबाय गावनि गासै सिंहासनाखौ नागारनानै राजदरबारखौ नागारनानै सोरगोनि सुख गोजोननायखौ नागारनानै बे गासैखौबो त्याग खालामनानै मर्यादाखौ त्याग खालामनानै बे संसाराव बियो गोरलै जाफैबाय Why? Because बियो मानोना बियो जोंखौ बांसिन दाम गोसासिन खालामदों बियो जोंनि थाखाय बांसिन बियो सानदों बेनिखायनो गासै मर्यादा आसनखौ गारनानै बे संसाराव बियो गोरिब जोनोम लाफैबाय I love you आं नोंखौ मोजां मोनो जिसुआ बयखौबो जिसुआ मोजां नैबे एटिटिउड बे साननायजों जेब्ला जोङो माबागोन ना जोंनि ख्रिस्टियान जिबन जाथन खालामगोन निस्सय जोंनि मण्डलिफ्रा जेरैबायदि दङ बेबायदिनो अराय सम खौसेयै थागोन जोंनि बे बिसिबिया अराय सम खौसेयै थागोन Let us esteem one another Let us think for one another Think no more for me but think for you It is important 이스라엘은 어이구 벌어졌어요. Thank you.